नमस्कार खुलुमबाय मैं हूँ आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। दा आङो श्रीनगर एयारपर्ट थांगासिनो दङ। आं थाबायनानै थांदों आरो बारा गोजान नङा। आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ आरो नेटनि सोर आरो दाखालि बावै आं मोनसे भिडिअ होदोंमोन नोंथांमोननि सेराव। आंखौ जाय मोजां मोनो लाइक खालाम आरो जाय गाज्रि मोनो डिसलाइक खालाम होननानै आं कम्पिटिसन नांदोंमोन। आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोना हाजासे आंनो लाइक हरदों। डिसलाइकआ खम आरो बेसेबां डिसलाइक जाखो आं बेखौबो नायनो मोनाखै आरो लाइकआबो बेसेबां जाखो आं बेखौ नायनो मोनाखै। मानो होनोब्ला 2 तारिखनिफ्राय श्रीनगराव नेट अफ जानानै दं आरो ना, बेनि थाखाय आं नायनो मोनाखै। जायफोरा आंनो लाइक हरदोंमोन आंखौ मोजां मोननानै बिसोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। आरो जायफोरा डिसलाइक हरदो बिसोरथ' सोरबा सासेयानो 100टा गाहाम डिसलाइक मारिदो बायदि मोनदों आं। मानो होनोब्ला आं 1000ल' डिसलाइक, बेनिफ्राय आङो 8000 लाइक नुदोंमोन आरो बेनि उनाव नेट गैया। आङो माने बर्डाराव थांदोंमोन सानथाम, ओमफ्राय आं दा नै श्रीनगर एयारपर्टआव आरो जोबोर समायना, गुसु बोथोराबो थान्दा। आं दा थांगासिनो दङ। बेनिफ्राय आङो दिनैनिफ्राय काश्मीरखौ खुलुमबाय आरो नमस्कार। आं माने जिन्दगि काश्मीर फैला होनना सानबाय आरो आं ना। मानो होनोब्ला आङो थांनाय 2019 मार्च जेब्ला पुलवामा एटाक जादोंमोन, एटाक जानायनि उनाव आङो सप्तासे उनाव काश्मीर मोनफैदों आरो ना। बेबो ओरैबायदि डेन्जार जायगायाव, उरि सेक्टर, जायखौ उरि सेक्टर, उरि फिल्म ओंखारलायनाया बे जायगायाव आरो ना, जोबोर समायनानै। बेनिफ्राय उरि सेक्टर मोनफैनानै आङो 2019निफ्राय 2021 मे मासाव आङो उरि सेक्टरनिफ्राय गदों। ओमफ्राय गखांनानै आं मा जाबाय आरो ओरैबायदि डेन्जारसिन जागाबाव काश्मीरावनो नगाम, ओरैबायदि डेन्जार भगबानासो मिथिगौ, ओरैबायदि जंगल गेजेराव। आरो आङो मेनिफ्राय 2021 जुननिफ्राय जुलाइ आगष्ट आरो ना, सेप्तेम्बरनि दासिम आं दिनै माने काश्मीरनिफ्राय कमप्लिट आउट जाबाय आरो ना। दा आरो सोरबा आंखौ बुंलायगोन इमान गिदिर गिदिर बेग बायो, बोग्रा ट्रलि बेग गैया नामा होनलाय बुंलायगोन। थारमाने बेयाव बरफाव बोग्रा ट्रलि बेगा सलिया। बेफोरबायदि जोङो गिलिर गिलिरथार बेगानो नायनो हायो। नोंसोरथ' मोनसेखौ नुवाखैयानो, ग्रिनखौ। बेसेबां बेगखौ बानानै जों बरफाव थाबायनो गोनां जायो आरो ना। बेनि थाखाय जों बानाय बेग लानो गोनां जायो। बेहाय बोग्रा बेगा सलिया बेहाय थारमाने जोंनि थाखाय। खायफाया बेखौनो बुंलायगोन आरो ट्रलि बेग गैलिया नामा नोंहा होननानै। बेनो आङो नगावनिफ्रायबो भगबाननि अननायाव मोजाङै मोजां, जियानो जा भगबाननि अननायाव माने 3 बोसोरानो फ्राम थाबाय आरो आं काश्मीराव ना। बरफ मोनजाबाय काश्मीरनि, माबायदि बरफाव थानांगौ। दा आङो काश्मीर फैनो गोनां गैला। दिनैनिफ्राय आङो काश्मीरखौ सेलुट मारिगोन आरो ना। आरो आङो जा बोसोर थाबाय काश्मीराव ओरैबायदि डेन्जार जायगायाव थाखादों, माने उरि सेक्टर होनना बुंबानो मानसिफोरा गियो आरो नगाम होनबानो गियो आरो ना। ओरैबायदि डेन्जारखा नगामा, भगबानासो मिथिगौ। अब्ला आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोननो आङो देखायलांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थादो। आयु बेसेबा समायनानै
लोगोफोर आङो दा ब्रेकफास्ट खालामगोन आरो ओमफ्राय नायलाय बे सा कापसेयाव 100 सा कापसेयाव 100 हा एयारपर्टआव ओमफ्राय नैखौ नायलाय बेसेबां बे जाबाय 200 माने ब्रेकफास्टआनो 300नि जायो आरो ना नै नर्मेल माने बे नर्मेलसो जेबो गैया सा कापसेयाव 100 बेनिफ्राय नै सानवेजआव मा 200 ब्रेकफास्टआ 300नि जायो आरो ना बेसेबां खरस नुदोंना एयारपर्टआव थांलाय नों न'आव आंना नायगोन नामालाय थौसेयाव थाबायलाय ना सानैखौबो ला सानैखौबो ओरै माबायाव ला फन्दाव ला मा खबर भाइ मोजां ना थ' लोगो मोनबाय थागोन उनाव थांलायनोसै ना Ladies and gentlemen, please remember the overhead bins are for the use of all travelers. We therefore request you to Good morning. लोगोफोर श्रीनगर एयारपर्ट टु दिल्ली टु गुवाहाटी आङो थांगासिनो दङ लोगोफोर आङो काश्मीराव 3 बोसोर डिउटि होबाय लोगोफोर भगबाननि अननायाव आङो 3 बोसोराव जेबो जायासै बेनिखायनो आङो दिनै आंनि गोसो गोरबोनिफ्राय काश्मीरखौ आङो बिदाय होबाय जय हिन्द काश्मीर आङो फैनांगौ जेबो गैला बे काश्मीराव मानो होनोब्ला आङो बेनिफ्राय पस्टिं आउट जाबाय खारगासिनो दङ आरो काश्मीरखौ माने गोजौआव थांनायनि उनाव बे फ्लाइटआ गोजौआव थांनायनि उनाव काश्मीरखौ माबायदि नुयो नोंथांमोननो आङो नेक्स्ट भिडिअ देखायगोन ओरैबायदि समायना नुयो काश्मीरखौ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नुनो मोनगोन आरो ना अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द